जाय बाथ्राखौ आंनो बुङाखै, आंनि खुगानिफ्रायनो रावबो मिथिया, बैबायदि बाथ्राखौ गुबुनासो इउटुबाव लांनानै बुंहैग्रोदो। आं जोंबायमोनानो। बे बाराव आं गोदोनायाव हमना गारदावगोन। लोगोफोर, नोंथांमोना टाइटेल थाम्बनेल क्लिपाव नुखादों। गासैजोंबो सिनायजानाय जेम्स मुसाहारि ब्रादारा मोनसे भिडिअ' साननै सिगाङाव मोनसे भिडिअ' होदों, माने गेमस्रिमोननि बागै आरोना। दा भिडिअ'खौ नायलांबाय थाबा बुजि मोनगोन। आंबो ससे क्लिप लानानै बिथांनि भिडिअ'खौ होनाय जाबाय। नोंथांमोना नायनानै कमेन्ट खालाम। नंगौ, बिथाङा जोबोद मोजां बाथ्रा बुंदों आरो राइट खोथा बुंदों। बिथांनि भिडिअ'खौ सोरबा मिम्स बानायो, फेसबुकाव माबा बानायो, बानायबाय था। आंबो गाज्रि मोनाखै आरो आंबो डाइरेक्ट बुंखायो बानायबाय था। नाथाय सोरनिबा एक्स गार्लफ्रेन्डखौ लानानै, सोरबा एक्स बयफ्रेन्डखौ लानानै, गारखांनाय जाथायखौ लानानै सोदेरनानै भिडिअ' बानायनो नाङा। गाज्रि मोननाय जायो। आरो जेम्स ब्रादाराबो बुंखागोन भिडिअ'नि गेजेरजों गाज्रि मोननाय जागोन। बानाय, माबा मोनसे मिम्स बानायोबा बानाय, नाथाय सोरखौबा गारलायनायखौ लानानै बिखौ बुजाब होनानै भिडिअ' बानायफिनबाबो एबा माबा मिम्स बानायबाबो गोरोन्थि जायो, गाज्रि मोनलायनाय जायो। दा बेखौसो बाथ्राखौसो बुंदों आरोना। ओमफ्राय गेमस्रिजों जे, माने गेमस्रि सिस्टाराथ' बयफ्रेन्ड दंखायो, गासिबो सिनायखायो। आं नामखौथ' बुंना होला बिनि बयफ्रेन्डखौ। दा बिजों जेम्सजों गारलायनाय जाबाय, गोबाव जाबाय, गोबाव समनि बाथ्रा बेफोरो। दा बेखौ लानानैनो माने जेम्स ब्रादारखौ लाइभ फैबाबो गेमस्रिनि बाथ्रा, भिडिअ' हंगारबाबो गेमस्रिनि बाथ्रा, माबा नकियानि आइफननि बाथ्रा, बैफोरखौ बुंबाय थायोनो आरोना। दा बे बाथ्राखौसो जेम्स ब्रादारा भिडिअ'नि गेजेरजों फोरमायना होदों। नायलांबाय थाबानो जाबाय। गिबियावनो बयखौबो फिन खेब बरायहरबाय। दा भिडिअ'खौ नोंथांमोना नायनानै कमेन्ट खालामना बुंहरबानो जाबाय आरोना। दे नायग्रो। जायफोरा बिसोरखौ मोजां मोनो, बिसोरनि बागै भिडिअ' बानाय। नै उमुगाव बेरायनो थांलायबाय, नै मालाय बिब्दि जालायबाय, नै बिब्दि बायलायबाय, नै बिब्दि देखायलायबाय। बिसोरनि काहानिखौ लायै लायै फेसबुकाव हिन्दी बानाय। बे आंखौलाय मानो, बे आं गाज्रि मानसिखौलाय बिसोरनि गेजेराव मानो सोदेरबाय थानांगौ जाखो? जेबो खामानि गैला। मावनानै जानो रोङाब्ला आरो मायबा मोनसे सोलोंनानै लानो रोङाब्ला बेफोरबायदिनो जागोन। फेसबुकाव थाइसे थाइनै रां खामायनो सानगोन, गुबुननि काहानिखौनो लानानै, गुबुननि बाथ्राखौनो बुंनानै। दा मैयानि काहानियावनो नाय, बेसेबां गिदिर दावराव जानो थांगासिनो दं। मैयानियावनो मोजाङै नाय नोंसोर। गुबुननि काहानिखौ मालाबाबो फेसबुकाव, इउटुबाव मालाबाबो खोन्थानो मोना। जों दिनै फिल्म लिरब्लाबो, सोरनिबा काहानि लिरनो थाङोब्ला बेनियाव थांनानै जों पारमिसन लानांगोन। दिनै सोरबा गिदिर मानसिनि जाथायखौ लानानै जोङो पारमिसन गैयालासेनो मालाबाबो फिल्म लिरनो हाया। आरो फिल्म देखायनायनि आगोलाव लिरनानै होखायो, सोरनिबा जिउ जारिमिनजों गोरोबदोब्ला जोंखौ निमाहा हो होननानै। फिल्मखौबो गुबुननि पारमिसन लायाब्ला गुबुननि जाथायखौ मालाबाबो बानायनो हाया, केस नाङो। दिनै जोंनि गेजेराव मा जालांखो? दिनै नोंसोरनो मोनथिखागौ आं जेसेबां गाज्रि मानसि। आंथ' बुंखायो, आङो बैसोर सानैखौना खुलुमगोनसो। आं डाइलग होगोन लास्टाव। आङो बिसोरखौ खुलुमगोनसो। मानो खुलुमगोन? नोंसोरनियाव कुइसन जानो हागौ, जेम्सआ बिसोरखौ मानो खुलुमगोन? आरो थांखांनाय समफोराव नोंसोरनो नुखादो, नोंसोरनि सिगाङावनो दुनियानि सिगाङाव बुंना होदों, बेनिया साख्रियानो जोबनोसै। साख्रि जोबनोसै माने आंनाव फैसा गैला, नङा होमब्ला? बेनि मिनिङा। दिनै आं सोरखौबा मोजां मोननानै आं आइफन बायना होनो हायाखै। आइफन 11 प्र, 12 प्र, 13 प्र, 15 प्र, 16 प्र आं बोसोरै बोसोरै बायना होनो हाया। आङो सोरखौबा मोजां मोननानै थार, फरचुनार आं बेफोरबायदियाव दैखांनो हाया। आं गोरिब मानसि। आङो सोरखौबा मोजां मोननानै चावमिनबो जाहोनो हायाखै। आं हटेलफोरावबो लाबथिंनो हायाखै। आं गोथाव गोथाव जाहोनो हायाखै। आं फैसाबो होनो हायाखै। दिनै दुनियानि मानसिया मिन्थिखागौ आंखौ, आङो गाज्रि। 100 जन सिख्ला गोसो थोनाय दङ। जेम्सआ थाखा फैसा थाइसेबो होनो हाया। नोंसोर गासैबो मिन्थिखागौ आंखौ गाज्रि होननानै। मिन्थिगोना मिन्थिया? मिन्थिगौ ना? अब्ला सोरनिबा मोजां मोनलायनायनि सायाव
सोरबा मालाय ग्रें ग्रें बेरायगासिनो जागासिनो दङ बिसोरनि गेजेराव आंखौ दासोसै आं गाज्रि मानसिखौ थाखा फैसा गैयै मानसि गाज्रि मानसि 100 जन सिख्ला गोसो थोनाय दङ अभाब गैया सिख्लानि नङाब्ला थाखा फैसा होनो हाया नोंसोरनो खोनाखा नुखा दिनै हिन्दीयावसो फेसबुकआव आंनि काहानिखौ लाबनानै खोन्थाग्रा जाबावबाय हा आंनि काहानिखौ जेबो मिन्थिया गरिब बेखिनिमोन आपडेटआ क्लिप लानानै आं आपडेटखौ होनाय जाबाय दा बुंहरदो नोंथांमोना जेम्स ब्रादारनि भिडिअ होनोबा गासिबो शेयार खालामो आरो गासैबो 100%नि भितराव जानांगौ 95%आनो जेम्स बिथांखौ मोजां मोनग्रा दोङो आरो 5%आ गाज्रि मोननाय दोङो नंगौ गोबां हेटार्सबो दोङो गोबां मोजां मोननाय मानसिबो दोङो लाइफआव गासिनाबो हेटार्स थाखायो आरो मोजां मोननाय मानसि थाखायो सासे सानैयाबाबो नोङो 100%नि गेजेराव मानसिफोरा नोंखौ 90%आ गाज्रि मोनदोंबाबोथ' नोंखौ 10%आ मोजां दङ बैफोरबायदि आरोना गेजेरजों लाइफनि गेजेरजों बुंहरो ब्रादार जेम्सनियावल' गाज्रि थाङा सिस्टार गेमस्रियाबो गाज्रि थांगोन लासिसिं जागोन मानो होनबा गेमस्रिया सासे बयफ्रेन्डजों माने कापोल्सआव दोनखायो दा जेम्सआबो बेलेग कापोल्सआव दोनखायो खोनानो मोननाय बायदिब्लाना दा बिसोरो एक्सट्रा साइड जाबाय दा बिसोरखौ लानानै बाथ्राखौनो दिहुनजाया हिसाबाव बेफोरबायदि मोनसे बाथ्रा जायो आरो आंबोथ' बुंनो बारा गोसो गैया नाथाय मोननैसो बाथ्रा बुंगोन गेमस्रि जेम्सनि बागै नङा सोरबा थार बायदों सोरबा आइफन बायदों दा हमना ला गेमस्रियानो बायदों दा बिखौ लानानै जेम्स ब्रादारखौ जावनाय बायदि माने खालामो आरोना मानसिफोरा दा सिस्टार गेमस्रिया थार लादों मालाय गावहा फैसा दोङो लादों ओमफ्रायो बै गेमस्रि सिस्टारा लाबानो जे जेम्स ब्रादारा गारि लानांगोन न' बांला लुनांगोन बेफोरबायदि नङाना नाथाय नोंखौ गोबां मानसिया बुंगोन नोंनि एक्स गार्लफ्रेन्डआ उमुक थुमुक लादो नोंबो बिदि खालामनानै देखाय नों गाबोन समना मोनफिननो हागौ एक्स गार्लफ्रेन्डखौ बेफोरबायदि बुङो आरोना न' बियो गोबां रं जायो बे देखायबानो जे नों देखायफिननांगौ बे नङा बे देखायबाय थागोन नोंहासो धंख' जागोन दं बेखौ लानानै नोङो जित पुरान खालामबाय थाबा बे न' लुदों आं बिनिसाय गाबोन उमुक ओरै बिल्डिं लुगोन होननानै माबाय थाबा नोंहासो धंस' जागोन नोंहासो लाइफआव माबा जागोन बे देखायबाय थागोन गावनि खामानिखौ गाव मावलांबाय थाबानो जाबाय आरोना बेफोरबायदि दा बेखौनो लानानै माने सिस्टार गेमस्रिया गोदान मबा बाइक लाबा मबा गारि लाबा बेफोरबायदिखौ लानानै जेम्स ब्रादारनि लाइफआव बुङो गेमस्रिया थार लाबाय नों मा लागोन बैफोरबायदि मोनसे प्रश्न सोङो आरोना मानसिफोरा बेखौ दा बेखौनो जेम्स ब्रादारा बुंदों गुबुननि माबाखौ पार्सनेलखौ लानानै आंखौ गेजेराव सोजाबफानाङा होननानै नंगौ गोबां राइट बाथ्रा बुङो जेम्सआबो बेलेग जाबाय गेमस्रियाबो बेलेग जाबाय दा बिसोरनि बाथ्राखौथ' रायलायजायाना बेफोरबायदि दा गाज्रि मोननाङा रायजो राजा नोंथांमोन जायफोरा बेफोरबायदि मिम्सआव गाज्रि बुङो खालामाबानो जाबाय आरोना बेलेग मिम्स बानायबाबो बेफोरखौ खालामजाया आरोना दे बाय